खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ जेरै खोथा होदों एरैनो खामानि मावफुंनो हादों होननानै बुंथिदों। टेट आनजादाव थामहिनबा फोरोंगिरि मोननो हानाय सन्जिता बसुमतारिनि फिसाय थानेश्वर बर' बिथाङा दिनै प्रमद बर' सार बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा लाखिनो हादों होननानै आं सानो। बे समाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा बर' लाइमोनफोरनो गंफा उखुम होनो हादों। जाय उखुमनि सिङाव थानानै बे समाव नखर सुंथानो हादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां थानेश्वर बर' बिथाङा। बिथाङा आरो बिथांनि जि सरकारा गोबां गोरिब नखरफोरनि बे लाइमोनफोरनो गंफा उखुम होनो हादों। जाय उखुमाव थानानै गावनि नखरखौ गावनि बिमा बिफाखौ दैदेनलांनो हागोन। प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकारा बे समाव बर' लाइमोनफोरखौ बिटिआर ओनसोलनि बर' लाइमोनफोरनो गंफा उखुम होनो हादों होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे उखुमाव थानानैनो बे समाव गोबां लाइमोनफोरा गावनि नखरखौ सुंथानो हादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां थानेश्वर बर'आ। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव जेरै खोथा होदों प्रमद बर'आ थिग बेफोरबायदिनो जे टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाइखौ होनो हाबाय। थारैनो बेयो बाख्नायजाथाव बाथ्रा होननानै बुंनो हागोन। जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दैदेनगिरिफोर थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दैदेनगिरिफोर थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ नोजोर बोनानै गोबां समावनो सोमावसारनाय हाबाफारि आरो गोबां समावनो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों। आरो बे समावनो बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि आरो प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बिटिआर सरकारा जेरैहाय खोथा होदों थिग बेफोरबायदिनो बर' लाइमोनफोरनो थिसनथाइ होनो हादों। थारैनो बेयो बाख्नायजाथाव बाथ्रा। आरो बे समाव सन्जिता बसुमतारिनि फिसाय थानेश्वर बर' बिथाङा जोबोदनो गोजोननायखौ फोरमायदों जे बिटिआर सरकारा जाबायदि खोथा होदोंमोन जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन थिग बेफोरबायदिनो थिसनथाइखौ होनो हादों। आरो बियो जोबोदनो बाख्नायजाथाव होननानै बाथ्रा बुंदों बिथां थानेश्वर बर'आ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे थाइसेबो रां होआलासिनो घुस होआलासिनो बे समाव गावनि बिसि सन्जिता बसुमतारिया टेट आनजादाव उथ्रिसारनानै बे समाव फोरोंगिरि महरै थिसनथाइ मोननो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों बे समाव थानेश्वर बर' बिथाङा। गोबां गोरिब बिजाथिफोरा दिनै बिथांमोननि दैदेननाय सरकारा खुंनाय बे टेट आनजादाव थाइसेबो रां होआब्लासिनो आं बुंदों जे लिगेलियै बिथांमोना बेखौ खुंनानै साख्रिखौ थिसनथाइखौ होनो हादों बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ जेरै खोथा होदों थिग बेफोरबायदिनो मावफुंनाय हाबाखौ थानेश्वर बर'आ जोबोदनो गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। गिबियावनो आंनिफ्राय गोजोननायखौ आं बावहरग्रोदों। मानोना बिटिसि सरकारा आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारा जोंनि बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरखौ नोजोर होनानै जि मोनसे स्पेसियेल टेट खुंनानै जोंनि लाइमोनफोरनो थिसनथाइ होबाय फरायसालिफोराव। आं बेनि थाखाय बिथांनो आं गिबियावनो साबायखरखौ बावहरग्रोदों। आरो लोगोसेनो बिथांनि जेसेबांखिनि मावफुं सोद्रोमाफोर दङ MCLAफोर दङ गासैनिसिमबो आङो आंनिफ्राय साबायखरखौ बावहरग्रोदों। दा थांनाय 2023 मायथाइयाव जाफुंनाय टेट आनजाद बिटिसिनि एबा 6 सिडुलनि दा बेयावहाय आंनिबो मिसेस मुस्रिमा सन्जिता बसुमतारि बिथाङा सायख'जादोंमोन उथ्रिसार जानो हादों। आरो बे लेखायै मेरिट बेसिसाव जेरैबायदि सायख'दों दा बेबायदिनो थांनाय आगस्ट दाननि 22 खालार खालि एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हादों। आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हानानै जइनबो खालामबाय। दा गोजोननाय मोनदों मानोना दिनै प्रमद बर' सार बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा लाखिनो हादों होननानै आं सानो। मानोना गोबां गोरिब सुबुंफोरा
गोबां गोरिब बिजाथिफोरा दिनै बिथांमोननि दैदेननाय सरकारा खुंनाय बे टेट आनजादाव थाइसेबो रां होआब्लासिनो आं बुंदों जे लिगेलियै बिथांमोना बेखौ खुंनानै माने साख्रिखौ थिसनथाइखौ होनो हादों बिथांमोना दिनै बिथाङा आरो बिथांनि जि सरकारा गोबां गोरिब न'खरफोरनि बे लाइमोनफोरनो गंफा गंफा उखुम होनो हादों जाय उखुमाव थानानै गावनि न'खरखौ गावनि बिमा बिफाखौ दैदेनलांनो हागोन आरो थांना थानायनि मोनसे सहाय बिथाङा होदों आं बेनि थाखाय बिथांनिसिम साबायखरखौ बावहरदों आरोबाव फैबाय थानाय समाव जोंनि बर' मिडियामनि गोबां फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मासिफोर दङ गोदान गोदान जायफोर रिटायारमेन्ट लानाय फोरोंगिरिफोरनि मासिफोरा लांदां जानानै दङ बे मासिफोरखौ जाहाथे बिथांमोना आरोबाव नैबेबायदियैनो टेट आनजाद खुंनानै एबा जायफोरा थालांबाय बे थालांनाय बिजाथिफोरखौ आरोबाव थिसनथाइ होनो हाबावो आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोना जाहाथे बे हाबाफारिखौ खालामफिनो आं बेखौनो आसा खालामबाय गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।